फैसा गैया थाखा गैया सामफ्रामबो ना बेदर जाजाबाय थाया ना लोगोफोर टेस्टि जाखादों लोगोफोर सनानैनो ब्रेड आरो आन्डा एवनानै हरबाय दाउदैजों ओमफ्राय नैबेयो बिदानि थाखाय एवना दोनबाय आं दा गरम खालामनानै जाथोंसै हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' लोगोफोर दायो जोङो देलायखांनानै सनालि आरो आं रेडि जालायबाय आरोना ओमफ्राय स्कुल फारसे थांनोसैलाय स' लोगोफोर थौफाबाय थादो होनबा जोंजों लोगोसे ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो मर्निं स्टार्ट खालामबाय स' थौफाबाय थादो होनबा लोगोफोर जोंजों लोगोसे शिलं स्कुल जाबो ना शिलं स्कुल किसमाता হ্যাঁ 20 টাকা না আমি আসবো না সেটা অটো লাবাय लोगोफोर नै जोङो थांगासिनो दं दायो मा बुस्थु थाथोंलै डगि मानो नांगौ जाखो दालाय जोंनानो दंखायो नामा डगि दंखायो जों थांगोरनोसै लोगोफोर होनबा मर्निं बाथाय बास स्टेन्डआ खालिनि बास फैदों ओइ मोनसे अबावबा थाङो श्रीरामपुरफोराव थांगासिनो दं मिथिया नैबे बङाइगाव थांगोन दानोसै आमिना मर्निंनो गुड मर्निं सनालि काउन्टारानो खुलियाखै दाबो नै बन्दसो टिकेट हरग्रा काउन्टारानो बन काउन्टार बन स' लोगोफोर थांगोरबाय थानोसै होनबा नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदे बिएड कलेज मोनफैबाय नै जोङो फैनानै गेटआनो फैयाखै दाबो हो माया गोजानथ' आरो स्कुला बोथोरा बारा गरमबो नङा बांद्राय थान्दाबो नङा अखा हागोन ना मागोन मिन्थिला साथाथ' लाबोआसै एसे सान्दुं दुंदों दुंनाया होमबाबो बांद्राय गैद्राया आरो थाइजौ फिथाइया नै एदिक दे चल दाई दिगी हाँ ayo दखाना बरिया जाबाय बेयावबो दखानखौ होनदों आं मोजां जाथारबाय बोरमाया सनालिनि लोगो ना बोरमाया नोंग्रा नों लोगो दा सनालि बोरमाया नंगौ आया नोंमारगौनो आया सनालिया बोरमाजोंसो लोगो जायो नामासै आया लोगो जामारोबो नोंमारगौ आया माबायदि मानसिलाय फाइनालि स्कुल मोनफैबाय लोगोफोर नै जोङो स्कुल नै सिरिनायाबो फैबायथ' आरो सिरिनाबो फैबाय 2000 years later बिसिना खाथि नालाय जोंना गोजान ना नङा हाइरड मोनफैफिनबाय ने सान्दुंआ ओरैबायदि गोसाखा माने गारिया सान्दुंआ गोसाद्रायहाय अभारद्राय गरमनो एबा बास स्टेन्ड मोनफैबाय नै जोंहा हामबायहाय गगाल'जों बुंबाय गनायल' खाराखैबा मुलिया दंबावो ना लोगोफोर ड्रेस चेन्ज खालामनानै नानिनि गस्ला सि दख'ना गाननायखौ सुनानै फोरानखाबाय आङो ओमफ्राय ओंखामबो जानबाय दायो मैयानियाव जे खांख्राइ एसे दंमोन मैयानि खांख्राइथ' मोनायाव गैला जाजोब्बाय आरोना बोराया हासबेन्डआ मोनायाव होदों जानाया बेनो फोजोबजोब्बाय आं एसे जाबाय बे एसे जाबाय जाजोब्बाय आरोना ओमफ्रायो माबा दंबावोमोन ना बेखौ बाथोन देनोसै आं दिनै दालि जहल सबाय बिमा भाजा आं दहाय एवलांखादों सबाय बिमाखौ फुङावनो ओमफ्राय बे खांख्राइखौ बाथोन देनोसै आरोना ओमफ्राय बेदर दङ दरनै दरथाम मैयानि अमायानो दाबो दं फ्रिजावहाय
ओमफ्राय जाजोबनो हायाखै ना गरम ना बेखौनो जाथोंसै बिसोर आंथ' जाला बाथोन आरो सबाय बिमा फाजाजों जानोसै आरोना सोब बाथोन देनानै लागासिनो दं खांख्राइखौहाय। A few moments later. लोगोफोर जानो लालायबाय ओंखाम मैयानि खांख्राइया बेजों बाथोन सबाय बिमा फाजा दालि दङ मैयानि बेदर दोनद'थाम जाला आङो। खांख्राइ बाथोनखौ जाया इसे जादो खांख्राइ बाथोनखौ। बाथोन जादों। मैया खांख्राइजों मैथाजों संनायखौ जा मोजां जादों बेयो मोनायावहाय आंनिफ्राय बांसिनसो जाबावदों। बाथोनखौ जानो बावबाय जादों। एफा गरमखाय फांखा होलायलायनानै जाबाय लायनानै थांना होबाय। जाबावदो माखौबा थान्दा थान्दा गुसु गुसु फांखाजों जानो सानबाबो जाया। मोनसे खोथासो होननो बावदों आङो। मैया जे आं होनदोंमोन खांख्राइ जायैया बोसोरसेनि बारा जाबाय होननानै बोसोरसे जायाखै आरो ना लोगोफोर। दाखालै खेनसे न'आव थांबा एकदम गोबाव जाबाय आरो गोबाव जानायालाय न'आव थांनाय समावहाय खांख्राइ बाथोन मोनजादोंमोन दै। बे समाव आइया जेबो जायाखैमोन ना? आइया मोजां मोनो। हा? फार्स्ट जागोन ना? खांख्राइ मासे मोननानै दैमायावहाय बाथोन देनानै जादोंमोन जे आङो बावगारबाय आरोना। ओमफ्राय मोनायावसो बोराया अबेयाव माला खांख्राइ जाया बोसोरसे जाखो नोंलाय होननानै बुंबाय आरो। आं आरो बावगारबायमोन दे आंना बावगारग्रा बिदिनो बेबहार दङ। खोथाफोरखौ बावगारो आरोना आङो। बेबायदिनो साफैबाय गथ'फ्रा आं दहाय स्कुलनिफ्राय फैग्रोमोनानो खेवनानै होबायना गथ' खानायखौ डाइरेक्ट बाज्र'बाय सौखि सिङाव ट्राप न' सिङाव उन्दुहैबाय आरोना। मालाया गेलेयो बेना उन्दुनासो थायो सौखि सिङावसो। न'आ मैया एफा मोजां सुबाय सेस जाजोबलायबाय आरो। बिदिनो माने न' सुबाबो मोजां थाखाया जोंना गाग्लि गुग्लिनो। रेक्सुआनो जेरावबो न' गंफ्रामबो मोजां दोनला बाला जाजोबो न'आनो। खामसालिखौथ' सानसेयाव 20 बारनि बारा जायो खोमा सिबनायानो। बेनो गाग्लिबाय थायोबा मैला जाजोबो बाला जाजोबो। आरो खोमोनाबो दासान्दि बिराद माने गुदुं आरो रेक्सुना ओमफ्राय बिरफुङो बिरादनो। ओरैबायदि गरम ना एसे बार फैदों ना थान्दा बार फैदों आरोना एसे थान्दा मोनलाय आराम मोनलाय आरो बार फैबा। ओंखामा गेमसो गेलेगासिनो दं थालां आङो। बाथोन आरो फाजा आं बिदि गोरान जानो मोजां मोनो। मानो होनलायखो ओंखामा जानो हालाबाबो होन ओंखामा जाजोबखा। बेदराखि सोरबा आलौलै हौवा मानला जोंसो बेदरा। होमबालाय माथो माखौ आलौखो? बोरमा बेदर अमा आथिंखौ जानो हायो। जानो बुरजानो मेजेमसो। बेदरखौनो मेजेमखौ जानो नागिरा सानैबो बिदाबो बिनानावबो मोदोमल' नागिरो। दादायालाय माथो मेजेम जायो? ओमफ्राय मेजेम जादों नै आंनो सजोबदों मेजेमखौनो। बिगुरखौल' जादों बे। माने बिगुरा बेखौल' जायो ओमफ्राय मेजेमबाथाय आंनाव जमा जोबो आं थोरसियाव। हरफोरनि बिगुर जायोना। ओमफ्राय मैया नेक्स्ट टाइम बेदर लाबोनाया बेनो मैया साननियानो। सानाव जाबाय मैया आरो दरथामल' जादों सानाव। ओमफ्राय दहाय सोरनि बायनानै लाबोनाय? ओमफ्राय मोनायाव जाबाय माला लाबासो लाबोखामोन आं। सानफ्रामबो ना बेदर फैसा गैया थाखा गैया लाबोनो। सोरनि लाबोदों होनबा? फैसा गैया थाखा गैया सानफ्रामबो ना बेदर जाजाबाय थायाना लोगोफोर। ना बेदर नङाबानो ओंखामखौनो जाया। ओमफ्राय जायाबाथाय जाया दैजों सोमनानै जायो। दै ओंख्रिया एसे मोजां नङाबाथाय बिदिनो जाया लहाया। सोरलै थांबायलै? सोरबाखि सानफ्रामबो ना बेदर मोनजाबाय थायोहाय थाखा गैया फैसा गैयानो।
जाना लागासै लोगोफोर र' ओरैबायदि गरमथार बुंनाङा आरोना बैग्रि जानांगौ बैग्रि आसार दाख्लै खालामनायावबो जानांगौ र' दा थाइजौआलाय जाजाया र' जा जानो बावो जाना लागासै दा लोगो मोनफिनगोन बिदाया ब्रेडसो जानोसैलायनो ओंखाम जायाखै नाय ब्रेडआ लोगोफोर ओंखामखौथ' जायासै सासेया माबा ब्रेड जानो होननानै दावदैजों ब्रेडजों एवहोबाय एवनानै होफैबाय आङो ओमफ्राय ओरैबायदि गरम आरोना बुंनांलिया थानो सुखुवासै आरोना ओरैनो दसे रेस्ट लाथ'नोसै ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' बैग्रि जानांगौ दा बैग्रि लोगोफोर 1 hour later. स' लोगोफोर ओरैबायदि गरम आरोना बुंनांला मा खालामनानै थाबावगोन ओमफ्राय बिदाथ' थांबाय डिउटियाव दायो आङो बैग्रिसो जानि आरोना आंसो दाख्लै बानायदोंमोन जोंनि बयामाव सोनानै दोनदों आङो बैग्रि जानि एसे बैग्रिया बिराद जानो लुगैखादों आरोना आङो गोखै जाथारगोन नामाथाय मिथिला गरमाव जानो मोजां जाबायना लोगोफोर थाइजौ दंमोन थाइसे सिरिनाय ओमफ्राय आङो जानो बादों बिरादनो आं जानो इन्ट्रेस्ट मोना आरोना हारसिं बैग्रिखौनो जानोसै गुरा बांद्राय गैया दे एसेल' होदों आङो मानो होनबा बैग्रिखौलाय मानि थाखाय गोखै ना बेनि थाखायनो आङो गुरखौ एसेल' होदों आरो ओमफ्राय बिराद गोथाव जाबाय आरोना सान्दुङाव दोनबाय थानांगौ आङो सान्दुङाव फोरानदोंना सान्दुङाव दोनबा माने गरमजोंहाय मोजां गुरफ्रा गोसारसारजोबो आरोना गोदै मोजां जायो बेनि थाखायनो आरोना आङो बिराद गोथाव मोनो टेस्टियानो जादों बेखौ जाखांनानैसो न' सिबनानै दुगैनोसै आरोना आङो टेस्टि जाखादों माबा हाथाया एसे खैग्रा जाबाय आंना मा जिखुनु जाया जिनिस गोखैखौनो जानो हायैसो जालांबाय मानोना बिदि एफा खैयो हाथाया मिथिला आरोना आङो जे सिगाङाव बानायदोंमोन बिदि जायाखैमोन दै एसे गथा गथायैनो दंमोन ओमफ्राय बिराद गोथाव जादोंमोन आरोना खिन्थु गुराबो बेयो मोजांमोन आरो माने गुरखौ बुरजा होदोंमोन आं गोदैमोन बेयो बांद्राय गोखै नङामोन ओमफ्राय नैबेयो आं बेखौ गथा गथाखामोन नोंसोर नुखादों थुग्लिजोबदों आङो बेखौहाय गथा गथा जानो बांद्राय टेस्ट जायाना सिगांनिफ्रायबो बांद्राय साबसिन जायाखैमोन बेखायनो बेखौ थुग्लिबाय आङो ओमफ्राय बिदिसो गोथावसिन जाबाय आरोना दाख्लै बानायखांनानै गोदि दंमोन जे सारायाव बेखौ सोलादोंमोन आं खिन्थु थावनाय मोनाखैमोन आरो आं सानोखि एबारनि बैग्रि आसार बानायना लस जासिगोन दाना आंहा बिदि सानदोंमोन आङो माने गोथाव नङैखाय ओमफ्राय बेखौ नै दिनैसो थाबाय आं दाखालि संनानै बिदा जादों दै मोनायाव ओमफ्राय गोथाव जादों बाट गुरानो एसेल' होदों माथो बिदि होननानै बुंदों आरो ओमफ्राय गोखैखौलाय मानि थाखाय जायोना मानि थाखाय गोखैखौ जानो लुगैयो बेनि थाखायनो गुरखौनो एसेल' होदों होननानै बुंबाय आङो गोथाव मोनदों खोमा जादों आरोना बेयो मोनायावनो जादों गोखैयालाय गोखैखामोन दे बैग्रिया बिराद गोथाव जादों आरोना बिदि सान्दुं गोसायाव गोखै होनबाथाय आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय थाइजौफोरखौ लोगोफोर थायाबा माबा गैयाबा जानो बायो दे हारसिं माने जानो इन्टारेस्ट मोना लोगोफोर थाबासो गोथाव मोनो आरोना जानो बेनि थाखायनो आं जाथ'ला
एसे हाथाय खैग्रा जाबाय आरोना बोरैबा खैजोबो दाखालि आसार बानायखांनानै दिनैसो फार्स्ट जादों आं दाखालि एसे बानायनायाव सारायाव गोदि गोला दंमोन बेखौ सोलादों खिन्थु थावनाय मोनाखैमोन आरो आं ओमफ्राय भिनेगार होदोंमोन ना लास्टावहाय बेखायसो थावनाय मोनासै ना मायासैमोन बे माने थैनांगौ खोमा जिनिसा मिथिया ओमफ्राय थाइजौ आसार बानायनो होनो बानायनायानो जाया आरोना मालाबा बानायनांसिगोन लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बांद्राय गोलाव खालामला आंहा देखायनो माबा जेबो गैया आरोना देखायनो लागा बेनोसै सानफ्रामबो डेलि ब्लग नालाय आं जेनेबा सानसे मा खालामनानै थायो मा मायो बेफोरखौनो देखायो आङो स' गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान बेफोरो अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर ओमफ्राय आसारखौ आं दिनैसो फार्स्ट टाइम जादों दे दाख्लैनिफ्राय टेस्टि जादों आरोना गोलोम बोथोराव गरमावहाय बिराद गोथाव जायो नोंसोरबो जाबानो जाबाय बैग्रिखौ स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन थाबैनो स' बे ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै आङो स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार